ओइ जाबाय जि हाग्राखा फैदो फैदो नै जाहा लोगोफोर दुब्लि बारियाव फैलायबाय आरो दायो दै लुनो नागिरदों फान्थाव आरो मा होनगोन बानलु गायदों बैग्रि बारियाव गायफादों आरो दानिया दै लायनोसै जों जा गोथौ हाखराव चलो चलो लायबाय दानिया ओंखार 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 ह गोलैगोन गोलैगोन ओइ सेन्देल खुनांगोन नामा सेन्देल खुनांगोन वाव सेन्देल खुनांगोन नोंथ' आरो गोलैगोनदां गोथौथार बाब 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 बारेबा माथो बेलेग जाथारबायलै हाग्रा गेजेरावसो नै ओंखारबावनांगौ ऊपर नीचे आयौ सेन्देल फिथाइया सलायलायसिनदांलै ओरैनोबा दुखियाखा बायनो हाया वाव ओइ दोनहरनांगौमोन बेजों मा दालां थाबायनो मोन्दोंलै सराइघाट दालां सराइघाट दालां नुवाखै बेसेबां गोजौ बोखोनांगौ लोगोफोर देन्जार खस्थ' गोरिब अबस्था चलो चलो थ' दावखो हिमालय हाजो गाखोनाय बायदि मोनबायलै दाना आंसो बोरै गाखोलाङो दाना ओंखारथ'हाबाय आयै गैला हिमालय हाजो गाखोनाय बायदि मोनबाय हिमालय हाजो गाखोदोंआनो दा र' लाबोलाय ओइ थांफिन थांफिन मेंखायो ओइ जाबाय जि हाग्राखा फैदो फैदो लेवार थागोनदांलै नै दा गैयालै अखा हाबासो फैगोन बेयाव गैला नों दोखो मेंखाबाय उन्दुसिगोन नों मोजांनो दानिया नै थिखोनोसै लोगोफोर बेसेबा गोजाननिफ्राय लाना फैबाय दुखिया अबस्था फैद' लामाया सिंजों साबनांगौ ओइयावसोमोन दरजायानो ओइ आफाया बन्द' खालामबाय नों आफाया बन्द' खालामजोब्बाय र' आं बानायनो दा मोसौ फिसा हाबदोंमोन ना मैया बेयो मा बगरी बैग्रि गायदोंमोनलै एसे नों आफाया ओरै होथेबाय फिथाइ खाखांनानै दानफायजोब्बाय आरोना लोगोफोर खिलिफिनबाय दायो खिलिबाय परिसे नों ओरै हाबनो हानाय नङादां ना इलाय नै खिलिबाय लोगोफोर खोनाबायना औ ओइ खै हाबहैदों नों हाबहैबा अबेथिं ओइ खै लामा दंमोन इथिंनो हागोनलै हागोन र' होमबालाय बेखौ खिलिबाय बोखांनांगोन दाना बैग्रि गेजेर गेजेर बानलु गायना होदों नालाय बानलु फान्थाव बेखौनो दै लुनो फैदों लोगोफोर नै लुलांगासिनो इयो बेटारि गैलालै दै लुबाय आरोना लोगोफोर बेयो अखा गैलाना रानजोब्बाय माने माबा रानजोब्बाय माने सान्दुं गोसाखाय माने दुरबल जाबाय आरो हायानो जा गोरानखाना अखा नांगौमोन अखायानो गैयाबा थेवब्लाबो बे दै लुनायजों राखांहोनायखौ नै जा मोजां खिलिबाय लोगोफोर
गोजौद्राय जादोंनो आरोना दाननायाहायो। नै बिलाय बिराद मोजां खिलिखाबाय। नैबो एम्फौ जादों माथो नै। एम्फौ जादों। आयौ नै एम्फौआ नै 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 नै। मुलि होनो मोनाखैलै। मुलि होनांसिगोनलै जानाय नङा इयै। नै लोगोफोर नै इदि जायो बिलाइखौ जाजोबो लानथ' खालामखायो नै एम्फौआबो नै हमनोसै बेखौ। इदि जाजोबगोन बे एम्फौआ मुलि होआबाथाय। दैयाथ' गाबोन होबावनांगोन। हाब बिसिनाव माबा थांबाय बालथिंसो थांबाय। नै लोगोफोर फान्थाव अबस्थायानो गैला रानथाबजोब्बाय। सान्दुङा ओरैबायदि गोसामोन ना। नै ओइ रानजोब्बाय नै दैयानो जेबो जायालाय माथो। नै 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 गारलांबाय नै। दैयानो जेबोआनो जाया। ओरैबायदि गोरान ना। औ बारा बुरजा लुनाङालै गाबोन लुबावगोन ना। बिफाङाव फोनां बिफाङाव। थोरियाव दानि हाबनाया जोब्बाय आरो। बानलुआ रानजोब्बाय नै बानलुआ। बानलुआबो गैला होनदां। अखा हानांगौमोनलै दावराव हाबा हामगौमोन। ड्रेनाबो एफा थौले थौले जावबाय। माथो एसेबां गोथौ जावनो। आयौ फान्थावखौ सानाव गाया मोना मोनायावसो गायो। बेनिफ्राय लादो आंखौ आं माबाखानोसै। जोबगलायबाय नुयोब्ला थोफ्लायबाय दैखौलाय लायफिनदोलाय। ओरैनो हथ। बाल्थिङा खालि जाबाय दैखौ आं थिखोनो हाला। फैद' लायनोसै फैद' लायना होफै। नै दै लुगासिनो सासेया मोनाथारबाय थांफिनसै। नै
थ' लोगोफोर बिदिबा दिनै भिडिअखौ बेयावनो दोनथ'नोसै आरो नेक्स्ट भिडिअ लोगो मोनफिनगोन आंनि भिडिअखौ नायनानै मोजां मोनबा अननानै लाइक खालाम शेयार खालाम लोगोसे कमेन्ट खालाम आरो आंनि चेनेलाव गोदानबा साबस्क्राइब खालामना ला लोगोफोर दोनथ'बाय बिदिबा